मैना थारैनो नों जोबोद समायना। महर फिल्म प्रडाक्शननि बेनाराव दिहुनजानाय मैना बर' सावथुना थांनाय सेप्तेम्बर दानाव रिलिज जाबाय। रिलिज जानायनि उनाव मैना बर' सावथुनखौ रायजो राजाफोरा गोबां अनसायनायखौ नुनो मोन्दों। बेनि गेजेरावनो सावथुन नायगिरिफोरनि थाखाय फैगौ 3 नभेम्बर शुक्रबारनिफ्राय 11 नभेम्बरसिम सापागुरिनि इउनिभार्सेल सिनेमा हलाव दिन्थिफुंनाय जागोन होनना मिथिहोदों। मैना थारैनो नों जोबोद समायना। सोर नोंसोरलाय आंनि न'आव फैनानै आंनि फिसालाखौ एरेस्ट खालामना? सोर नोंसोरो? हा? नों पाब्लिक आं सरखारा गोसो बायदि मावनो हायो। गोरोन्थि मावबाय नोङो गथ'। नैबे बिरसिं गावबुराजों सुथ्रु जानाया सिनायाखै नोङो। बुरबक ए सालिया जाबायबो दा। आंनो मैनाखौ बिहामजो नांगौ। थैनो हागोन अब्ला मानो जाबा जाया? उन्दै समनिफ्रायनो नोंसोरखौ हाजासे नुगो होबोबाय आरो हारे मोनासै। आदै थारैनो नों जोंनि थाखाय सासे इसोर। हामबायसै मादै, गाबनो नाङा। आं बादि सुबुङा माब्लाबाबो इसोर जानो हाया। नोंसोर बिमा माहारियासो आंनि थाखाय इसोर। बियो माब्लाबाबो जानो हाया। मैना आं थासान्दियाव नोंखौ जेबो दुखु जानो होआ। फैनो नाङा